खुलुमबाय। दिनै 7 एप्रिल 2025 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंलांदिनि। गिबियावनो दङ मेष राशि। सुबुंफोरा दावबायनाय फालांगियाव मोजां मुलाम्फा खाबुफोर मोननो हागौ। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। वृष राशि। सुबुङा दिनै गावसोरनि आयनिफ्राय बांसिन रां बाहायनो हागौ। वृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। गाबा गोजा। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गुबुन फुंखाफोरनिफ्राय राङारि मुलाम्फा मोनगोन। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। गाबा गोथां। कर्कट राशि। गोनां सुबुंफोरा जिउ राहा दावगानाया जाथावना जानो हागौ। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। गाबा गोथां। सिंह राशि। दिनै इयुननि थाखाय बिथांखि लागोन। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। गाबा गुफुर। कन्या राशि। गोनां सुबुंफोरा दिनै साख्रि आरो फालांगिनि बेलायाव जेंना गोनां मोनगोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3। गाबा गोमो। तुला राशि। दिनै रंजानाय मुलुगाव माबा मोनसे गुबुन खालामगोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7। गाबा गोथां। वृश्चिक राशि। दिनै राङारि सानथांखिफोराव रां थिसननो नाङा। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8। गाबा गोमो। धनु राशि। दिनै जेबो गोदान खामानि जागायनो नाङा। मोनसे मोजां समनि थाखाय नेथ'। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। गाबा गोजा। मकर राशि। सुबुंफोरा माखासे गोनांथार खामानिफोराव फेलें जानो हागौ। सांग्रां जा। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4। कुम्भ राशि। आयनि गोदान फुंखा सोमजिगोन। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1। गाबा गुफुर। मीन राशि। सुबुङा दिनै गाज्रि थासारिखौ आखा फाखायै सामलायगोन। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6। गाबा गोमो। दिनैनि राशि फरायथिनाय एसेनोसै। गोजोन्थों।